बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनो नाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो कास्टम मुसाहारिया सिदा सादा मानसिफोरखौ अरण्य जायगायाव थांनानै हा इभिक्सननि जायगायाव जिबायदि बियो माने गरम खालामनायनि मोनसे थासारि बानायगासिनो दङ बे एकदम बेदर गेसाव जाग्रा मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो बेदर गेसाव जाबथिंग्रा मानसिसो बे सैमाफोर बायदि एबसुजों जोजाना हगार हरनाय मानसिसो बियो धेमाजियाव लुरुनजदिजों जोनानै हगारजानाय मानसिसो बियो बिटिआरखौ सावनोसो फैदों गाबोन बिटिआराव जुदि माबा मोनसे खारनाव बिराद गन्डगल जायोबा गावजों गाव जुदि दाङाबाजि जायोबा बिनि पुरा दाया कास्टम बसुमतारीनि खारन कास्टम बसुमतारीया सिदा सादा मानसिफोरखौ अरण्य जायगायाव थांनानै हा इभिक्सननि जायगायाव जिबायदि बियो माने गरम खालामनायनि मोनसे थासारि बानायगासिनो दङ बे एकदम बेदर गेसाव जाग्रा मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो बिथांखिनि सेकआ गासिबो मोनबाय 2 लाख करि बाथौ थानसालियाव अनसाय बिथांखिनि सेकआ 10,000 मानसिया 5,000 करि मोनखांबाय आरो माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 करि आत्महाय गटनो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 3,800टा सेल्फ ग्रुपनो होखांबाय जानुवारि दानाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसाय माइनाव सोरां बिथांखि होनो थांगासिनो दङ मासनि आगोल 12,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 थाखा करि होनो थांगासिनो दङ बेफोर गासिबो खामानि जाबाय बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनो नाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया कास्टम बसुमतारीया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने बे मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 करि स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमखि हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन